ฮ้ยफायखारि जानो हानाय नङा नोङो खुलुमबाय सोनाबफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय मानसिजों भगबान महर लाना सोनाबफोर दा मुलिनिफ्राय ब्लगफोरा जोबोद साननाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बरनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय अबेबायदियाव बरायनाय बिमा बुरायालाय आरोना बे ओंखाम संग्रानिफ्रायनो बरायाबा बांसिन खामानिया बेयावनो जायोना जोंफोरबायदिना ओंखायनो बिनिफ्रायनो बरायहरनाय जायो आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो मेजेम जागोन ना इयो पापा वै राजा खिरल मोना सारदों नालाय लानानै फैबाय आरोना ओमफ्राय सुनानै जोंहा खिथाहरनोसै खय केजि जाखो होननानै हो आंथ' भिडिअ बानायबाय थगायनो हानाय नंला फवासेसो थगायनो हागौमोन फवासे खम जादों होननानै बाहागिनिखासो बा नानिजों बेसेबां गाज्रि जागोन नानि देलाय सुलाय नोंनाव मा हनै नाया आंनाव नांसै गसंसाय मा गसंसाय नानिनि फेन्दासिम खर'मफाय नामा बाजा बाजा सेस जा सुन्दर सुफाया प्लास्टिकआव सोखाजोब्बाय खनसे फट' खेबजानायावनो फिसाजोआ लखबजोब्बाय प्लास्टिकनिफ्राय सेरसे अन्थाइबो गैया नालाय प्लास्टिकआव खानानै दोनखानांगौलै आधा केजि सेरसे एबार ना एखे 2 केजिनि बारगोन आं नायानो फायखारि जानो हानाय नङा नोङो बेनोसोलायनो देनां फैबा ना माबा आरि बिजनेस खालामनानै जानो अबेनिफ्रायमोनलाय हो ना मोनग्राया जोंना मामोनलाय ना मोनग्राया दागा जाग्राया हा है दागाब्रा हाथिफुटा निउ हाथिफुटानिफ्राय क'क्राझाराव लांनानै ना फाननानै जानोलायनो बा दागा फाल्लाल' नानिया लाबदेरबावबाय नै होबावसिगोन मा बिथिं नङा सरा देहाय दे बा माथो देमग्लायलायनायसो दा जानोसै दे प्रेक्टिस खालामखा फायखारि बायदि नुथारदों माथो देमलायलायो बारे सानफ्रामबो रायनो हायो ओइ फिसाखौलाय नै है गुवाया खथ' गिलिर आइसोर माथो सुबाबो जाला दे बरिया दे ओमफ्राय अन्थाइजों अन्थाइ सेरसेबाव ओमफ्राय बेजों 2.5 केजि होजोबदो 2.5 केजि जानोसै दाथ' 2 केजिल'सो जादों बेयो आच्छा नों 2.5 केजि खालामनो र' दे बाबा 2 केजिनि बारा जाबाय थैथ माबानि सोरमोनलाय मावजि माबा फिथा रानना होनायसो जानोसै दे थिखांदो एबार सेरनै फवासे जायो ना मायो ओइ अन्थाइआ थिखांफिननांसिगोन ना सेरनै हमजायोलै सेरनै फवासेबो नङाना हा सेरनै एसे बारा 100 ग्रामसो बारा जागोन आरो 1.5 केजि 9 पिसि 2 केजि ओमफ्राय बेयाव 1 केजि आरो फवासे दंबावो इलाय 2 केजिनि एसे बारा होनबानो जाबाय नोंखागौबा बिलाय भिडिअखौ नायबानो नुगोन ओंखायनोथ' 1 ग्रामखौ नै आसोलाबा थिखोनानै मिन्थिसिगोन जोंना কত হবো পিসি দেখতো দেখ উঠে দেখতো কত হবো এটা 1 মান হবো নাকি না 2 কেজি মান হবো কত হবো এটা 2 কেজি বেশি বাপ্পা ওই ओइ मा ना फुगासिनो दङ ओइ दा माबा भिडिअ नायबानो जाबाय आं सुखानानै थगायाखै मिथिबाय ओइ दा थगायदों नाङा भिडिअ खालामखाबाय आं
दे ओइ धुमधाम खनगासिनो दं फुख्रि आलियाव दानली ओमफ्राय हारि ओंखाम जानबाय ओमफ्राय नै बेनो दंखायोमोन आरोना मैयानि जाखोन्दायानो बेखौनो जानोसैमोन माने सफाबाबो नैबे खुमब्रा गोरलैजों जासिगौमोन आरो दा आरो नायानो ना जाबावबाय उफाय गैला बोरै जागोन जासिगोन आरो थाथ'थोंसै बेदर गोदानाय बायदि गोदासिगोन नामा नोङो नोंथां दे खय बोसोरनि इयो बोसोरसे बारनाय खोमा ना हा 4 बोसोर मालाय मानथो एफा फिसा मैला जानानै देरनाय ना फुख्रि आदार होलाबाया ना होमबाबो गोजो मार हाबबाय ना मजा बेखौ संसै खुमब्राजों बेखौ मैयानिखौ बाजायावसो ओरैनो नायानो ना कत खाबिखा आयै आंनि फिसाया जि सुबाय भगबान लांदां फादां साबोनसो दांबावदों थ' जामुहुनि जाजोब्बाय मानसियानो सेन्देल सुदों आथिं साबोन सुदों बाबारे बाब्रोंथारबाय जाबाय सुबावना दे एसे सुदो दे बास दे जाबाय दे बा साफाथारहाय गथ'आ थ' लुसुनानै लांखाथारसै आं नोंखौ थ' दे लुसुदो फै लांखाथारसै थारमाने सुनाफोर बे नाया जोंना कबिता गालिमोननिहाय कबिता गालिमोननि फुख्रिनि आरोना दा न'खरनि नालाय बिस्राबो बोरै लायथाय इसोरो ना बोसोरसे मारै लायथाय मिथियानो जों सोंनो रोङाखै आरोना ना जयैनो हरदोंसो नामाथाय दा हरस्रांदों आरो फास केजि जानायबो दंमोननो मालाय दागाव लांबाय आरोना जोंहाथ' 5 केजि जानायखौ नाङा नालाय बेखौ लानानै फैबाय माने 4 बोसोरनि उनाव नाखौनो होआखै बिसोरो होमबालाय बियो 4 बोसोर फुराना मार आरोना बांद्राय देराखै खोमा अबेबा देरदों अबेबा देराखै ना मेजेम दंना गैया मेजेम दङ गोदाथोंसै फटाफट थ' जाबाय फिसाजोखौ लांसै आं हारि कृष्ण नोंबो बङालि बाङालि खियानो गैया जाहैदों आरो मानो खि गैया जेनेबा गोजो देरनाय मैला एसे जानानै दोननाय सालानि नाफ्रा बिराद खिथायानो दा एकदम लाखावनो नै बेबुआनो माने ओरैनो मेजेमजों बेबुजों जाजालायनायसो ने जागोन जोंहा सामब्रामजों फाजाया एकदम मोदोमानो मोदोम गोदान रोंथारगोनसै नोङो सिखायाबो जा गोबौदां हा नोंदेन मोदोमखौनो खावसे फोथसा खालामजोबबाय आं गोदायनो फायखार जानानै जानो हानाय नङाहाय मोजां गोदाखा दिगदार जागोन दे गोदाथोंसै आं फिसाजोखौ लांसै थ' ओमफ्राय गिदिरखौथ' जोंहा बायनानै लाबोबाय ना नै फिसाया सौफैबावबाय आरोना दानिसो होनानै थांबाय नानिया बिसिना शुभने एबार এতিয়া বাচিব লাগিব रे পিছে আৰু ওতে একবার থুবি নাকি যাতো মোটৰত ওতে লৈ যাবি একবার দে ওতে মোটৰৰ যে মাহৰ আছে না তাতে লৈ যা ओमफ्राय 11 जालायसै आरोना जा फालथुखा जोंहा गाइखेर लाबनाय लोगो साहा लोंसियानो जाबाय आरोना गाइखेरानो फवासेल' ओरैहाय फवासेखौ दिनै सासे वाटारप्रुफ लागायहोलां माहोलां दुध पानि एसे लाबाय ओमफ्राय जोंहा एकदम नांसोर माबसो साहा लोंबावसैसो आरोना नायाबो गोदाखांखाय बिथिं गोदागासिनो दङ आंहा ओंखामा गाबगुलायबाय खनसेनो एवला संलि आरोना लिलि लाला सायानो सुग्लायनोसै मालायफ्रा लोंखांनानै कापफ्रा सुखांजोबलायबाय आरोना ओमफ्राय आंहा दासो थ' बियो रबिबारनि ब्लग सनाफोर रबिबारावथ' एबाकास दङमोन नैबे बिथाङा ओमफ्राय सानबायमोन जों थांला नालाय माथो खालामनो एबाकासा केन्सेल जाथोंसै सानबाय आरोना आरो हायलुरि मोनाबो दिनैनो थांखासिगौमोन ओमफ्राय दानिसो फन खालामनानै होनहरबाय नै जोंनाबो केन्सेल जाबाय प्रग्रामा नोंसिनि बायदिसो जाबाय जोंबो गाबोनसो थांसै बिदैया माने हायलुरि ब्लग्सनि फिसाया आंना फिसालाया लानानै थांसै जाहैदों फिसाजोखौ एबाकासाव ओमफ्राय आंहाबो हरफानो नामा होननानै सोंहरखादों नालाय आं सानखादोंमोन बिदिनो बिस्रा बिदि खालामोबा दोनलाङोबा हरफागोन आं होननानै आरोना ओमफ्राय जादो आबा दे माबा बेगाथ' नों रुमाव लायनांगोन दे सना दे लानानै ओमफ्राय मोजां मारिबोफिनबानो जाबाय ओमफ्राय मारिखांबाथाय साबिखौ दादान लानो हो नङाबा गोमागोन ना ससे एवनानै ओंखाम गुदुंनो ओंख्रियाथ' मोनस्लाबाखैमोन नालाय दालि रुदों आङो बिनानावजों गावजोंनो बेयावथ' मोनस्लाबासै माथो होनबावनो थांथोंसै आरो हा के बुस्थु मा राव जाखोसैबालाय मा ओंखाम जानाय जाखो ओइ ओमफ्राय नै सासेया अयथासार हा
ओमफ्राय आं नाथार गालाय गोजायखौ नुनानै माया इयाव संनो आन्थाखौ एवना हरग्रोसिगोन आरो ना बाक्सखौ दा एवबाय थासिगोन नानि नों मा खालामदों फैदो ओरै ना सायनायाव सुनाय सुला हाय बदमाइसि ओमफ्राय मायानो बेयावनो एवखाबाय नालाय आंबो बेयावनो फारसाला सेरनोसै होननानै जि गाला बुस्थुफोरखौ लानानै फैखाजोब्बाय नै रद' एवथ्रमबाय माखासेया दङ खर'खौ नायदो एकदम लाबदांगासै आरोना खर'आ आयै आं एसे बोखांना लागोनसै खुमब्राया दै ओंखारदोंहाय मारै जागोनसै ग्लेब जागोन ना जाया जाखो बाराबा सिबो जागोन मुस्किल जागारगोन बेयाव दै होनानैसो नै रेडि जाखाबाय ना खि एवबावनांगौसो बेखौ गेसाव एवहैनोसै एसे दै होगोनसै गरमाबो बुखोलायनाय दिनैनि दिनाव आयौ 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 दै ग्लोम होबाय ओरैहाय बैयाव खारखोलांसै एबार हरे कृष्ण ओइ सासे सुबुंखौ दुन्दिया बासिनो थिनदों आरोना आं जा स्ल' मसनाव बासिगोन बियो बिसि फालके बासिबि दे किबा सुलि थुलि थाखे ना दे ओमफ्राय नै सनाफोर नैबेहाय आङो मैयानि बासिया नाखौ एवबायमोन ना गासिखौबो बेनिफ्राय ग्रोब ग्रोब थिग थाक माने आनै आलासि आरो गामिनि सानै बाजै फैनानैहाय सफा मोनजालांबाय आरो ना मानि माइब्रा गोदैखौ लानानैहाय ओमफ्राय थुख्रासे फिसा थानायखौ माया जाबाय ओमफ्राय आरो थुख्रासे थानायखौ बे खामानि मावनायनि होबाय आरो ना थ' बे गैला मैयानि बासिया खालि ना खि एवनोसैलाय फैबाय दोननानै गैलाहाय गोलोमफ्रुजोब्बाय बेस्रा अबस्था गैला बोरो सासेयालाय ना ने थांबाय दासो ना मा होनो ए भगबान बिदाखौ दोनलांनाया थांफानोसो गाबबाय आदाया बोरो आदाया बोरो आदाया जुस लायदों आदाया आयै बिदिसो होनलांबाय होनबा दा जुस सफैयाबाथ' मुस्किल जासिगोन बिदायाबा फैसालाय लांखादों लांनाया जानोबो लुगैखायो नालाय बादाम आं ओरै ना खिएवनोसै फटाफटनो ओमफ्राय नै बिथांनि आखला फिसाला गैखाय जा महाराजा मोनसे लानानै फैबाय आरोना बियो फिसाला थाबा बिदि दोननो ओइ खना ओमफ्राय स्टिलनि गिलास दिनै बथल गिलासाव मोनलोंगोन दे नोङो आं लोंनायखौ आंखौ बांद्राय जेबो होनाय नङा आंखौबो बिराद रायो ओमफ्राय बिफाखौ खिन्थु गरदसेबो नुनो मोना बिफाखौ मालाय बोरैबासिनथार आरोना आंहा एसे रायजो रुइदब आंना उदै माबा आबैनि माइरं सुनानै खालामनायसो आबैनि माइरं साफानिसो एमाव एसेल' होनायसो आरि होननानै बुङो नालाय बिफाया बेखौबो मोनलोङा आरोना एकदम सामब्राम बरा होनानै एवथाबनानै जानोसै आरोना मजानो बाबाया होनदों आयै बिदि होनदों गोलैजोब्बाय होनदों बाबाया आयै फिसाखौ होद दे जेबो नङा दे जादो दे बाब महारानि बायदि मालाय नोंनोसो बाबाया फांखा लागायना होलायलायदों अननानै नोंखौ रायदों आरो बाबाया बिफा रायबाथाय नांथारो मालाय एकदम आदरिया मावा दाङा नोंहासो फांखायाव जिरायनानै बादाम मोनजालायनाय आरो आंहा गोलोमफ्रुजोब्बाय बाबाया मा आयौ नों बाबाखौ रागा जोंबाय है नाङा रागा जोङा बाबाया दुखु मोनगोन ना हो दुखु मोनो दुखु मोनो मा होनदों बाबाया दुखु मोनो दे दे बाबा दे जादो दे सिखारथ'नांला दे इनिफ्राय सिखारथ'नांला जाबाय थादोल' आंहाबो नै होसोमसै होबायनो नाखौ नाखौनो होआखै दानि साखिबाय संख्रि होबाय गदो दे आयै नों दिनाव खयथा गय जायो दे हिसाब दं ओरैबादि गय जानो हागौ बे सासे सुबुङा आयौ ओमफ्राय फिसाजोआबो बोरैबा गय खान्दोसो मोनफ्लांदोंबा दों बिफाखौ नागिरना होयो गय जाखायो नालाय बाबानो हैनां आं फैफिनगोन दे हैनां होनलांलायगोन आरो लुदोलै मा खालामनो मानसि फैनायजों जाबजों माया गाव एवनो बहायदोंमोन नालाय बेबो बेलथाय फैनो मोना आंबो बैथिंजाय मानसिनो बै ना मोनसेखौ एवथुमना होबाय ओमफ्राय बेलथायनो मोनाखै नालाय आरो एसे गेब्लेबाय खोमा ना है लकेल नाया एफा एवाबाथाय बिदिनो जाखाथारो गुरैसिन जायो बोरैबा दे जेबो नङा दुन्दिया बासिखाबाय बेखौ हरजोबदो गुरा मुराखौ एसे खोबना दोन दे लाव जागोन मासेर जुल नाङा आंनो नांगौबा आदा खुरै जागोन होबा मासेर जुल बाराद्राय जुलखौलाय मानो
एसे बेलथायनानै खोबदे आंबो एसे एरैनोसैलाय एसे अर फिसा होनानै एसे गोबाव एवनोसै आङो मोनथोंसै आरोना मोजाङै जिहेतु नासोथ' बेबो मालाय मा जानो आयौ ओरैनो दांखोखा ओरै थांलाय ओरै फैलाय आं आथिं आखाइ ख्रुब मोनलायबाय आरोना दसेयावनो ओरै गोदौगासिनो फुर दुन्दिया होनसै एसे मोजां गोदौ होबावनानैहाय बेयाव फैलायबाय नोङो नानि गरमाव मोदोमनायालाय गोथाव मोदोमबाय दुन्दिया हरबाथाय आरो बरिया हिटसिन जासिगोन दंखायो दुन्दियाखौ बेयावबो एसे गारलाना हरबाय नै मोदोमफ्रुजोब्बाय बेहाबो जाबाय मोनबाय नोंथां बिथाङा मालाय दुगैखांबाय आंना दुगैनायनि हिसाब गैया हरावबो दुगैनो हागौ फुङावबो दुगैनो हागौ सानसुआवबो दुगैनो हागौ मिन्थिबाय थाया आं दा दुगैनोसैलाय खामानियानो बोरैबा ग्रोब जादों दिनैहाय ड्रेसाबा बेजोंनो ब्लगआ मोननै जालायलांसै मैयानि ब्लग दिनैनि ब्लग दिनाव मोनसेया सेस्था खालामखायो नालाय ओंखायनो ड्रेसा बे जालायलांबाय गाज्रि जामोनसै आरोना बन्द' खालामसै बे मोनबाय बेयावबो गारलाना हरसै दे मोदोमफ्रुनो थिनानै जाजाखाया दुन्दिया जा दं होजोबसै मैया लाबोनाय गैला लुक्सा जिखि जादोला हले गोथाव जायाबा गखालायबाय लकेल ना खुमब्रा दुन्दिया अदाबाव संनाय हायरि हाय जेबो सिखादोंला जाबायानो मा दा बेसे जानानै बेखिनि ओंख्रियालाय आरो मा दानो जिर' जालांगोन नै सान्दुंनि फहरजों बोरैबा फुरलाला नुबाय आरोना खिन्थु बरियासो ओंख्रिया जाबाय मोननानै दोनहैबाय सुनाफोर एसे सिबस्रोनसै आख्लायसै देहाखौ जाला आरोना इयो गफंनाया नै हाद्रिया एसे सिबस्रांगोनसै आं बेबो मावग्रायाबो मालाय दुगैनो थांबाय दुगैनानैसो ओंखाम जाफैसिगोन हाग'बाय सनाफोर स्र' मानि मा साबोनजों खर' लोबनाय आरोना सेम्फुआनो गैयामोन आंबो बिहरफानो बावबायना आरो बे सानसुआव 12:30 1टा लायनो थिनायलायासै आं साबोनजों लोबसिनानै लागावबाय गैला आरो ओरैनो खानाया जाबादि आरो गोब्रा अरजाला माननायाल' खारथोंसै आरोना दा सोनाफोर ब्लगखौ दोनथ'नोसै बिथाङा थाइजौ बाथोन देग्लिबावबाय जानोसै फटाफट थ' मा जागाथाय ब्लगसा आं मिथिला दा इडिट खालामबासो मोनसिगोन आरो आं पात्ता गैला आंनि ब्लगसा मारै जालांखो आरोना मा देखायनो सानदोंमोन मा जायो नाय पात्तासै थ' जायफोरा आंनि बेखिनि नाय पात्ता ब्लगसखौनो फरायना लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बे टाइमनो नोंसांमोनखौ बिदाय होबाय स' थेंक इउ स' माच